मोनदों जोंनि उदालगुरि जिल्लानि सोनाबथार आथिखाल तामुलपुर जिल्लाजों नांजाबना थानाय गबसासुबा बे गामिनि आरो खाग्राबारि आनसलिक एबसुनि बेन्दोआव थानाय बिथाङा सासे गोख्रों गोलाव सम बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव दैदेनग्रा आरो बाहागो लाग्रा बिथाङा सासे दावहारुमोन आरो रुंसारि जानायसिम बिथाङा रावजोंबो कमप्रमाइस जायालासे गावनि स्टेन्डआव थाबोनाय सासे बोगदाद जोहोलावमोन। नाथाय बिथाङा हरखाबैनो बोसोरसेनि सिगाङाव केन्सार बेराम जादोंमोन, थ्रट केन्सार, आरो बेयावहाय बिथाङा लासै लासै नाख्रेबलांनानै जि फाहामथाय होदोंब्लाबो बिथांखौ फाहामनो हायाखिसै। बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथां रुंसारि डिम्बिस्वर मुसाहारिनिनो दिनै सारादु खुंनाय हाबाफारि आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो बिथांनि गोसोखांथि महरै बिथांनि मुसुखा एबा अन्थाइ खाम्फा बानायनाय जादों रायजो राजा लोगोसे न'खरनि आरो गुबुन गुबुन हेफाजाब होनाय सुबुंफोरनि मददथिजों बेखौबो बेखेवबाय। लोगोसेयैनो बिथांनि जिउ जारिमिन एबा बिथाङा थांना थानाय समाव सोमावसारनायाव आरो गुबुन गुबुन सामाजिक बिथिङाव मा मा खामानि मावनाय जायफोर बिथांजों समब्रा समब्रि आरो बिथांखौ नुनाय आरो बिथांजों थाफानाय माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय लिरबिदां लानानै बिथांनि मुङै सुंद' जिउ खौरां लेखा दिहुनदों। आं बेखौ बेखेवनानै होदों आरो बियो मोजां जादों। दिनै बेखौ बेखेवना होनायाव आं सानगोन जे बे जिउ खौरांनि जिखिनि लिरबिदां दङ बेनि गेजेरजों बिथांनि जिउ जारिमिनखौ एसेब्लाबो जोंनि फरायगिरि बिथांमोना बुजिगोन। थारैनो आंबो बिथांखौ खाथियावैनो मोनदोंमोन, जिहेतु 2005 मायथाइयाव आङो बे खाग्राबारि आनसलिक एबसुनिनो आफादगिरि जादोंमोन। बे समाव आं बिथांखौ खाथिसिनै सोमोन्दो थानो मोनदों आरो बिथांनि सुबुरुन अरायसम मोनदों जे बिथाङा माब्लाबाबो हारिनि थाखाय हारि खहा जानाय खामानि मावनायनिखौ बिथाङा माब्लाबाबो साबजायाखैमोन। बेनि उनाव आङो राजखान्थि फोथाराव फैनायावबो आं बिथांखौ लोगो मोनदों, आं बिथांखौ नुदों बा बिथांजों सावरायनो मोनदों आरो बिथाङा राजखान्थिनि गेजेरजोंनो हारिखौ बोरै गोजौआव लांनो हायो, बोरै बासायनो हायो बा बोरै दैदेननो हायो बेखौ बिथाङा अराय हास्थायग्रा सासे सुबुंमोन। अबथिरा होननानै जों बुंनांगोन, जिहेतु बैसो जास्लाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। ओंखायनो जों दिनै बिथांखौ बयबो सिबिनानै सारादु समाव बिथांखौ जों गोसोखांदों।